Hei bu, sampai. Danger hay lây bắt nó. Halo, salah bet HP lagi for video. Eri giting bet apa? Nah, giting bet. Nih. Lovely. Hangbur jahangbai, salah kabun mau nurung hangbai logoफोर सिखायनांगौ खामानि सिखायनांगौ दानिफ्रायनो खामानि सिखायाबा खामानिजोंसो मानसि जायो ओंखायनो सिखायबाय लोगोफोर खामानि सुरु खालामजेनबाय फिसाखौ जाहांबाय एसे मेंबायनो बास्रा उन्दै गथ'थ' जिरायदबलायबाय स' नायलांबाय थादो भिडिअखौ लोगोफोरा Jauh. Aduh. देग्लाय जिगाबखौ फानगोन साननानै फाननायानो जायाखिसै माने बेफारिफोर फैनायखौनो लोगो मोनासै स' माइहुं बानायनो होननानैबो सानाखैमोन स' माइहुं बानायनो गोनां जाबाय मोसौबो दङ माइहुंबो नांमारगौ बिदिनो स' बिदिनो दिनै लेट जाबाय देग्लायनि माइहुं बानायनाया स' फिसाथार बानायबाय स' बेनोसै माइहुं बानायनायखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोनाय जाबाय बे भिडिअखौ स' नायलांदो लोगोफोरा भिडिअखौ
이제 지금 어디? Jabu berai bubu jabu berat nih. Berarti berat nih dot tuh dalam baik. Kasih. 1, 2, 3, 4, 5. 이거 혼자 이거 아니냐? 이거 이거. 야, 무슨 사람들아 이거. Bây giờ gì ở đây? Bây giờ gì bulan lah? Hai hai. Bây giờ gì nữa mới sao? Muốn. 자식은 되는 karena nah 자식을래 ngorsigan kamu pargunung ibu hah ora hai ibu sampai ya danger haile bat no kunci बानायग्रा या जाथबाय लोगोफोर दिनैनि थाखाय एसे गोजो होनांगोन जालायबाय